गिबियावनो बड'सा क्लाब कामखेखि बर' लाइब्रेरि जानानै गासैबो जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ फैबाय थानाय बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै बड'सा क्लाब कामखेखि बर' लाइब्रेरिनि दैदेननायाव जितु जोंनि आगोलनिफ्राय सोलिबोबाय थानाय रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारिखौ जों देग्लाय 21थि खुंथायाव जोङो आगान सुरबाय। दा नैबे 21थि बैसागु फोरबोखौ खुंनायनि थाखाय जों दिनै गाहाय कमिटिखौ खुंनाय जादों। ओनसोलनि गासैबो रायजो राजा आरो मोनफ्रोमबो जोंनि रेंमा ओनसोलनि गासैबो आफादफोरखौ लानानै दिनै नैबे मेन कमिटिखौ दानाय जाबाय। दा जोङो दिनैनि नैबे सावरायमेलनि गेजेराव जों दिनै खुंगा 21थिनि जितु बैसागु फोरबो खुंथाय हाबाफारिखौ जोङो फैगौ 5 आरो 6 मे खालि जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। दा दिनै जोंनि बे 5 आरो 6 जितु मेयाव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनायनि थाखाय पान्जाय आफाद हिसाबै जोङो आफादगिरि मासियाव जोंनि जन्थिपुर गामिनि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सार बिरज सारखौ मासि होनाय जादों आरो लोगोसे लेङाइ आफादगिरि हिसाबै मनजन बसुमतारी आरो लोगोसे लेङाइ आफादगिरि हिसाबै पुनाराम बसुमतारी आरो नेहाथारि हिसाबै धरणी दैमारी आरो लोगोसे लोगो नेहाथारि हिसाबै लोखिराम बसुमतारीजों लोगोसे मनेश्वर ब्रह्म बिथांखौ लानानै दिनै गाहाय कमिटि लानाय जादों आरो लोगोसे ट्रेजारार जायखौ जों रांगिरि होनो बेखौबो जों आवजारगुरि गामिनि राहुल बसुमतारी बिथांखौ लानानै गाहाय कमिटि दानाय जादों। बेनिनो जोङो माखासे आद्रा थानाय हाबाफारिखौ एबा आद्रा थानाय पान्जाय आफादखौ जोङो फैगौ एप्रिलनि 7 खालाराव 17 खालि जोङो आद्रा थालांनाय माखासे पान्जाय आफादखौ दानो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। लोगोसे जोङो नैबे फैबाय थानाय बैसागु बोथोरखौ बरायनाय हाबाफारिबो लाफानाय जादों। बेनिखायनो नैबे समाव आं गासैबो रायजो राजाखौबो खावलायनो सानदों जे फैगौ जितु 17 तारिखआव जोङो बैसागु बरायनायजों लोगोसे पान्जाय आफादनि दाफुंनो थाखाय माखासे लानाय हाबाफारियाव गासैबो रायजो राजाफ्रा फैनानै जोंखौ मदद हेफाजाब होगोन होननानै आं खावलायदों आरो लोगोसे जोंनि जितु खुंगा 21थि बैसागु फोरबोखौ खुंनायाव गासैबो रायजो राजाफ्रा मदद हेफाजाब होनानै रंगिना संगिनायै खुंनानै जाहाथे मोजाङै मेहेरगोनां मोनसे खुंथाय हिसाबै खुंफुंनो हायो बेखौनो आं रायजो राजानिसिम खुलुमनानै आर'ज गाबनाय थाबाय।